गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि नायगिरि लोगो नोंथांमोन। थ' लोगोफोर, बे समावहाय आं नोंथांमोननि सेरावहाय मोनसे बिग आपडेट लानानै फैदों आरोना लोगोफोर। थ' जेखियानो जादोंला नोंथांमोना दायो बे मोनसे आपडेटखौ नुखाबायबो जानो हागौ आरो नुवाखैबो जानो हागौ आरोना लोगोफोर। आंबो बेखौ मैयानि बारावहाय फेसबुकआवहाय बेखौ पस्ट होनाय नुदोंमोन आरोना लोगोफोर। थ' गोबाङानो नुखाबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर, गोबाङानो नुवाखैबो जानो हागौ। फेसबुकआव गोबां मानसियानो आपल'ड खालामबाथाय लोगो लोगो नुखायो नालाय। थ' जेखियानो जादोंला थेवब्लाबो आं थार ना नंखाय बेखौ आंबो बांद्राय मिथिया, नाथाय जिबायदि आं मोनथिदोंमोन जाबायदि बिथाङा बेखौ पस्ट होदोंमोन आरोना लोगोफोर। थ' आं माबायदि पस्ट खालामनानै होदोंमोन बिथांमोना थ' लिरनानै आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर, बे मानसिखौ नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ अलरेडि आं मानि थाखाय बुंदों बा सोरनि थाखाय बुंदों, बै आंनि थाम्बनेल बा टाइटेलखौ नायनानै, नङा होमब्ला लोगोफोर। थ' जायखियानो जादोंला बे समावहाय आं गोबां बुंबाय थालासै, डाइरेक्टनो बे समावहाय मेन पइन्टआवहाय फैनोसै आरोना लोगोफोर। थ' बे समावहाय बिथांमोना मादि पस्ट खालामनानै होदोंमोन आरोना फेसबुकआवहाय, जिहेतु जोंनि हाग्रामा महिलारि सार बिथांखौ आरोना लोगोफोर। आं पलिटिक्सनि बिखय गोबां आलादा आलादा पार्टिफोरखौ लानानै जेबो बुङा, नाथाय बे जास्ट हाग्रामा महिलारि सारखौ जाबायदियै बिथांमोना पस्ट खालामनानै होदोंमोन नालाय भाइरेलनि माबायावहाय, थ' बेखौसो आं थारैनो नंमारगौना नंमारा, थार ना नंखाय बेखौसो माबानो होननानै आं सानदों आरोना लोगोफोर। थ' बिथांनि बेयावहाय बिथांमोना लिरनानै पस्ट होदोंमोन आरोना लोगोफोर। आं दायो फरायनानै दिन्थिलांदों नोंथांमोननि सेरावहाय। नोंथांमोना बुजि मोनाबो जानो हागौ, बुजि मोनैयाबा आं नैबेयावहाय स्क्रिनशट होना होगोन, नोंथांमोना बेयाव थांनानै मोजांबो फरायनो हागोन आरोना लोगोफोर। थ' जायखियानो जादोंला नोंथांमोना खोनासंलांदो। 23 अक्ट'बर 2024 मोनायाव हाग्रामा महिलारिआ सानै गथ'नि बिमा मिरेला होदों, नामखौ फुरा होआखै बियो ना, बसुमतारी होननाय आइजोजों देहायारि सोमोन्दो खालामबाय, नाथाय क'क्राझार रुपथि नोगोरनि रायजोफोरजों हमजादों। हेलमेट हमलायनानै बाइकजों थांबाय थानानै देहानि सोमोन्दो खालामहैबाय, नाथाय बे बारनिल' नङा, गोबां बार जाबाय, जायनि थाखाय गावनि MCLA लोगोनि बिसिनि दैदेननायाव रायजो राजाजों हमजादों। बेसे लाजिथाव, बेबादि सुबुंखौ दैदेनगिरि होननानै बोरै गनायनानै लानो। बेबायदि बाथ्राखौ लिरनानै बिथांमोना बे हाग्रामानि पस्टखौ, ओमफ्राय बै आइजोनि पस्टखौ फट'खौ लानानै बिथांमोना बेहाय होदों आरोना लोगोफोर। थ' आं आरो दंबावोमोन, आं बेखौ बांद्राय गोलाव जागोन होननानै फरायनानै दिन्थियाखै। नोंथांमोना बे आंनि स्क्रिनशटआव होना होखादो अलरेडि। नोंथांमोना बेखौ नायनानै फरायब्लानो जाबाय, अब्लानो बुजि मोनगोन, नङा होमब्ला गोबाङानो। थ' जायखियानो जादोंला बेखौ नोंथांमोना बिजिरनानै नायबानो जाबाय, फरायनानै नायबानो जाबाय, बेसे सैथो आरो बेसे नंखाय, नङा होमब्ला। थ' आं सानो आंनिफ्राय आरोना लोगोफोर, बिथांमोना सानसेब्लाबो जिहेतु नैबे पस्टखौ आपल'ड खालामना होदोंमोन फेसबुकआव ना, बर'सा होननाय मोनसे फेसबुक पेज दङ बिथांनि, बियो बेखौ आपल'ड खालामना होदोंमोन। थ' बियो खुनु माबा गैयालाखौनो, प्रुफ गैयालाखौनो बिथाङा बेबायदि आपल'ड खालामना होदों नामा, आं बेखौ जेबो मिथिला। जायखियानो जादोंला बे समावहाय आं नैबे मोनसे भिडिअखौ लाबोनायाव आंनि फारसे माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आं बयनियावबो निमाहा बियो आरोना लोगोफोर। आरो नेक्स्ट टाइमाव आं बिनि मोनसे आपडेट भिडिअखौ फैयोब्ला आं होबावफिननो नाजागोन आरोना नोंथांमोननि सेरावहाय। स' थेंक इउ स' माच। नोंथांमोना बयबो नायदोंब्ला शेयार खालामबानो जाबाय, बियो थार ना नंखाय आरोना लोगोफोर। थ' दिनैनि भिडिअ बेखिनियावल'सै, गोजोन्थों।